टाइम हाइटोसो जोंहा बरपेटा मेडिकेलाव लांदों आंबो फार्स्ट टाइम आरो दिनै बरपेटा मेडिकेलाव हावलि मोनबाय बड'लेण्ड गारिजों फैदो एडभान्स दा खैथा जाखोलै केटला 7टा जासिगोन 6:40 फार्स्ट टाइम बरपेटा मेडिकेल आं सानथारदा रावबो गैयैनि हावलि बाजाराव दासो माबा खैथा जाखो गानबोआखै बे गरम बोथोराव सुइटार गानो गोजांदोंमोन ना बै खोमसिमोन दे हावलि बाजारनि थांना बरपेटानो ओरै खोला थांसिगोन बरपेटाया जों इजों थांगोन नैजा खोलाहा नागिरना मोनला मा एवबाय एव दा फुङाव बहुत दखान बिखालियाव फैयोना नोंबो फुंद्रायाव बैयाव फै मा दं जाहैनोसै नों लोंदो लोंबा आं दा बरपेटा मेडिकेल थांनोसै मानो मानसि लासै थाबाय साहा लाल साहा फिथा लाल साहा फिथा पेटलाया आथुरजों न'आव साहाबो फुदुंनो होआसै एख' जाबोआखै ओमफ्राय नै हावलियाव फिथाजों लाल साहा लोंबाय गोथाव फुजा एबार फैदिनो फुजा फैदि एबार लटारि नाय लटारिखौ नाय एबार सरकारि गैया नै दा मेडिकेल थांनाय लामायाव ओरै Digel, betul ini first time fibik, saya Digel College Hospital, Pokor Italian.